दिनै बनसुखौ गोबां नेगेटिभ कमेन्ट्स हरग्राफ्रा बुंदों नोंसोरलाय मा मावगोन मा मावनो हानो बिपिएफनि दालाल गोजा नोंसोरो बर' हारिखौ फोथांनो थाखाय नोंसोर फैयाखै नोंसिनि दारैनो जोबस्रांबाय नाना निथा बायदिसिना खोथादों दिनै नेगेटिभ कमेन्ट्स हरो आरो बे नेगेटिभ कमेन्ट्स हरग्राफ्रा फ्रायानो जोङो डिटेल्सखौ मोनबाय गासिबो एबसुनि मावथिजोब आङो मोनसे खोथाखौ बुंनो नागिरदों बर'नि सात्र संगठन ससियेल अर्गानाइजेसनफोरा मा राजनितिकआव एबसुआ थानानै ओरैबायदि आन्दा खाना जाबाय जे दिनै बिथांमोना राजनितिक दोलो बादि साननानै लानानै दिनै बनसुखौ बखिदों राजनितिक दोलोआसो दिनै बखियो इलेक्सन केम्पेइनाव बिस्रा बखिथारनांगौ अपोजिशननि रलखौ बिथांमोना लाथारनांगौ राजनितिक दोलो नाथाय एबसुआ दिनै जोंखौ बनसुखौ मा नुदों मा खोथा बुंदों दिनै मानगोनां बिटिसिनि डेपुटि चिफ रिहन दैमारि सारानो बुंखाबाय क्लियार खालामखाबाय मानसि हिसाबै आंनि बिबथै बिजादै सोरबाबो जानो हागौ रिलेटिभ्स जानो हागौ नाथाय आफादारि हिसाबै बिथांमोनजों सोमोन्दो गैया होननानै दा बेखायनो बेबादि खोथा बुंसेयावबो दिनै एबसुनि सुबुंफ्रा अनेक खोथा जोंखौ बुङो जाखांफुनाय सात्र संगठन दिनै नोंथांमोना फुल स्टप होनानै गारबोआमोनबा दिल्लीयाव फाइनाल कनफारेन्स होनामोनब्ला दिनै बनसुआ जोनोम जानाय नङा आरो बनसुआ दिनै जोनोम जादों मुंख्लंफोरनि दैदेनगिरि सेनियर नेताफोरनि साया सायख्लुमाव बर'नि आद्रा थानाय सिमांखौ जाफुंहोनाय बेवहाय गोबां सेनियर लिडारफोरनि ससियेल अर्गानाइजेसनफोरनि लिडारफोरनि सात्र संगठनफोरनि बारग' सात्र संगठननि नेताफोरनि गोबां गिदिर गोलाव सानसुमैफोरनि साजेसनजोंसो बेयो जोनोम जादों बर' हारिनि थाखाय खामानि मावनो दिनैनि थारिखआव बखिनानै लाब गैया नोंथांमोना बेबादि बखिबाय थायो नालाय नोंथांमोननि दिनै थांखिया बिदियावनो दोरोदलांदों बिदियावनो रायजो राजाफोरजों फसंथ खालामनायनिफ्राय नोंथांमोना गोजानाव थानांदों बेखायनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा नोंथांमोनखौ एबसुखौ होनदों पन्डितफ्रा बेयावनो दंजोबो सुक्ति खालामनानै लाबोनाय मानोथो बाजेटखौ सोनो रोङाखै होननानै दिनै बेबादि बुंनांगौ जानानै फैदों गासैबो एबसुनि नेताफोरखौ जों बुंनो थाङाखै आरो बुंनांगौबो गैया नाथाय माखासे एबसुनि नेताफ्रा बेबादि जाबोदों मोनसे समनिफ्राय बे जादों सिगाङाव गैयामोन दिनै गासैबो दुलाराय बर' फरायसा आफादा नङा नाथाय एबसुनि नेताफ्रा एबसुखौ माखासे नेताफ्रा गावनि असे गाव सोरजिनाय संगठन बादि गावनि संगठन बादि साननानै सालायबोदों बायदिसिना फाइनाल एन्ड कमप्रेहेनसिभ सुक्ति फुल स्टप होबोदों नांला होननानै रायजो राजा बिथांमोननो बड'लेण्डखौ टेन्डार होआखैथ' फाननानै फैनो बेबादि बिथांमोना लिरबोनायनि साहसखौ सोरनिफ्राय मोना उइदाउट एनि कनसेन्ट अफ दा पिपोल माबोरैहाय बिथांमोना बिदि खामानि मावनो हाखो बे खोथाया दिनैनि थारिखआव फैयो बेखायनो दिनै एबसुनिफ्राय बनसुखौ रायजो राजाफ्रा रासिन फोथायनानै दिनै दङ आरो बनसुआ फैबाय थानाय उनाव जाथिनि थाखाय गोबां अल राउन्ड डेभेलपमेन्टनि खामानि लाबोनो थाखाय थारमानि स्काम नङा गासिबो बिथिङाव जोङो माबोरै दावगानो हायो बिनि फारसे सांग्रांथि मेल लानो थांगासिनो दङ within a short period of time बनसु is going to organize a very serious matter regarding the all round developments in the society बेफोरबायदि खोथाखौ आङो दिनै फोरमायबाय बेखायनो नेगेटिभ कमेन्ट हरनायनिफ्राय गावबागाव खामानियाव गोसो होनाया साबसिन एसेनोसै मा सानो रायजो राजा थेंक इउ फर वाचिं।